Madan dah, bisa aku makan. Mana mana sih sudah kan anu mama. Fee mana mati mau, bujuk kayak bujuk. Blood sih konten. Mana gusung sumni गेजेराव खौरां हरनायनि गेजेरजों फेस्ला बावगिरि बर'नि नामदांखा बिथांमोन फैला मेन्डेला दङ आरो नेगेटिभ रलाव जोंहा दं। जोंना सिगाङाव टाइटेलनि नामा थैसोमोन। हेलौ दा शुटिंनि माबाया सोलिगासिनो नोंथांमोननि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोसे बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे आं गोदान भिडिअ होनाया नोंथांमोननिसिम सौहैयो। जाय अस्त्रफ्राबो जोबोद अरिजिनालफोर बायदि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोफोरनि शेयार खालामना होदो। जों बर' सावथुननि दिनै अपेनिं फुजा होनाय आरो अपेनिं खालामनाय भिडिअ बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। Jadi nisinya guru bima alfa, nisinya gitu dengarlah, yang bangun nemes, ada cakap besar Tuhan tempudi, nisinya kalangnya benar, nisinya duku, nisinya suku. नै जोंहा कुलदुब बिथाङाबो रल लागोन। दा पर्बतजरा हिसाबै हयथ' गोलाव सम 1987 मायथाइयाव 1992 मायथाइयाव हयथ' गुमुर फिल्म दिहुननायनि गेजेरजों हयथ' पर्बतजराया एसे सोराङाव फैदोंमोन फिल्मनि बेलायाव। दा बिनि उननिफ्राय हयथ' माखासे थासारिफ्राबो जोंखौ स्कप होआखिसै। दा फैयै फैयै गोलाव सम जोङो गेप जाबाय पर्बतजरा हिसाबै। दा नैबे गेप जानायनि उनाव नैबे हयथ' 2010फोरनिफ्राय हयथ' एसे फैनानै दिनै जोंनि सारा बिटिआर हालामाव मोनसे आफादबो जोनोम जाफैबाय, जिहेतु दिसा होननाय मोनसे जोनोम जाफैबाय। बेनि गेजेरजोंबो हयथ' जोंनि पर्बतजरायावबो बेयाव मावथि महरै हयथ' बेयाव दंहैयो। दा बिनि गेजेरजोंबो जोङो एसे हारिमु बिथिंखौ सिबिनायाव हयथ' एसे स्कप मोनगोन आरो बिनि गेजेराव जेरै मिथुराम फंबायमोन बायदि हयथ' आरो गुबुना जेन' फैबावो बेखौ जोङो रायजोनि गासै जोंनि समाज दैदेनग्रा गासै आफादफ्रा जेन' मदद होयो। मदद होनायजों जिहेतु इनकारेज मोनसे फैगोन बिनि गेजेरजों जोङो पर्बतजराल' नङा सारा माने बर' हालामावनो जों पर्बतजराया मोनसे जेन' फिल्मनि गेजेरजोंआनो जा जिखुनु बिथिङावनो जा फिल्मल' नङा समाव आंखौ आंहा बेबायदि दिनैनि नैबे गोथार जे हाबा बेखौ बेखेवनायनि खुनु माने खोनानायबो गैयामोन आरो बेयाव आं बेबायदि बेखेवगोन होननानैबो आंहा मोनगोन होननानै आंहा फोथायनायबो गैयामोन। खिन्थु आङो खुब साबायखर जासिदों आरो गोग्गानाय मोनदों जे फैगौ नैबे फिल्मा जिहेतु थै बिमुंजों मोनसे आबुं बर'नि सावथुन दिहुननो लादों। बियो निस्सय जाफुंगोन जों बयनिबो मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों आरो साफ्रोमबो बेयाव जेसेबांनाखि फावगिरिफोर दङ बिथांमोनहाबो मोनसे कनस्ट्राक्टिभ साननायजों बे गावबा गावनि रलफोरखौ जेन' लायो आरो हयथ' शुटिंनि समफ्राव न' डाउट मालाबा हयथ' एसे एनै हयथ' जाब्रबथायनि हयथ' थासारिबो फैयो। दा बेफोर गासै जिनिसखौ नोजोर होनानै दिहुनगिरि बिथांमोनहा जेन' फारफ्रोम बिथिंखौ नोजोर होनानै जेन' साक्सेस जायो अबंखौ साखि दोननानै जेन' साक्सेस जायो बेखिनिखौ आङो नैबे गोथार जे शिब मन्दिरनि जे सिथ्लायाव दिनै बेखेवगोन बेखौ आङो बेखिनि फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामबाय। साफ्रोमनिसिमबो बेयाव बाहागो लानाय सिनियर आर्टिस्टजों लोगोसे फैबाय थानाय जोंनि इयुन जोलै फंबाय बिनानावमोन बिथांमोनहा गावबा गावनि मावनो लानाय थांखिफोरखौ मावफुंनायजों लोगोसे मुलुगाव गोजोन मोनसे बयबो गावबा गावनि थांखिखौ मावफुंनायजों लोगोसे आङो
हास्थायबाय आरो बेखांनायनि आगोल फंनैसो बाथ्रा बुंनायखौ आं बेखिनि बाहागो लानायनि गेजेरजोंनो फोजोब्बाय होननानै फोसावबाय लोगोसे आंखौ जे हाबाफारिखौ मावफुंनो थिननाय आं बे समाव हाबाफारि गोजोन्थों। बर' सिनेमा बेखौ बेखेवनाया बे खामानिया दिनै बेयावनो जोब्बाय होननानै फोसावनाय जाबाय। एक दुइ गावनो लाजोबखाबाय नै जोंहा आदा राजुश्री बिथां बेयाव सिन्धुजुरायाव पर्बतझरा सिन्धुजुरायाव फैनानै बे थै जे फिल्म बेयो दिनैनिफ्राय जागायसिगोन दा बेयावहाय बाहागो लानो मोननानै गोसोखौ माबोरै मोन्दों आरो मा फोरमायनो सानदों? बिराद सिनेमा नामानोसो जुदाखाना नङा होमबा? औ थै माने माथो मावनो बुजिखायो बयबो ब्लाड जेखौ होनदों औ नङा होमबा? एसामिसाव मा होनोमोन? टेस्ट रक्त बांला जाहैबाय। बेफोरबायदि मुभियाव जुदि रल खालामनो मोनोबा मोजां मोनगोन। नायनि माबादि थाङो दा केरेक्टारा मा लाइनाव लांदों आंखौ मिथिया बेफोर साबासो मिथियो आंनि साबो मोजां जागोन बादि मोजां एबार माने बे थै मोननैसो मुभियाव आं दंखासिगौ आरोखि माने ओंखारगोन थाबैगा मोनसेया जोंना सपननि दं आरो मिथुराम फंबायनि दं बेनो जाबाय बर'नि थै दा मिथुरामनिया थै जायो आरो खेलिमेलि जालायदोंमोन खोमा नामाव आर्टिस्टआथ' जेरावबो दङ बेयावबो गोगोम आर्टिस्टफ्रा बावबो गोगोमखा आंनि सायाव मोजां जागोन बादि मोनदां मोननैबो मुभिया मोजां जागोन बादि मोनदां माबा कम्पेयार खालामनो हाया आर्टिस्ट हिसाबै आं आरो मोनसे मोजां मोनदों जाहैबाय पर्बतझरा एरिया ओमफ्राय गोदो गुमुर जों उन्दैयाव गुमुर नायोमोन ना गुमुर होननाय सिनेमा साल दंफां नायलायनाय मोनसे शुटिं होनायनि खोथानायमोन आरोखि रहेन सारमोन सोरमोन बिदिनो रहेन सार आरो लोगोसे जोंहा खनिन बर' सारमोना बेफोरखौ खालामफैदोंमोन आरोखि ना दा बेनिफ्रायनो आरो नोङो पर्बतझरा बुंनो थांबाथ' नोङो जोंहा बड'फा पर्बतझरानिफ्राय खोथा फैखाबाय बेवहाय ओमफ्राय बेनिफ्राय नोङो ओरैहाय गुरुदेब कालिचरन ब्रह्म आरो लोगोसे जोंहा बेवहाय जनिल सारमोन बादि माने गोरों गोरा मानसिया दं आरो ओमफ्राय गोदो आंनि बिफाबावबो बेरायखाग्रा मानसिखामोन नालाय बे हिसाबै आङो गावनि बिफाया जुदि बाव बेरायबाय थादोंबा आं मोजां मोनदों आरोखि शुटिं खालामनानै आरो धोरोम फाथखौथ' लाखिनांगौ बयबो जिखिनि धोरोमानो जाथों ख्रिस्टान जाथों हिन्दुआनो जाथों बा मुसलिमानो जाथों मोजां मिलायलायोबा मोजां आरोखि दा बे टेस्ट माने थै होननाय लोगो लोगो माने एसे बिराद डिफारेन्स जायो आरोखि ना आरो गावनि फंबायाथ' मिथिखागौ गावनो पुलिसनि मानसिखा डिफेन्सनि मानसिखा बे हिसाबै फिल्मा मथा मथि आंनि हिसाबाव माबायावहाय खेलिमेलि जानाय नङा बादि मोनदां बेवहाय आंनाथ' खोनानायाव गाव बुंनायावथ' नेगेटिभ रलनो नायनोसै माबादि खालामनो हायो आरो एसे सिगाङावनो बुंखाबाय जोंना अबिनाश आंनि लोगोआनो जों ज' ओंखारलायखानायमोन नालाय बे हिसाबै बेजों लोगो मोननाय मिलायलायगोन आरोखि मथा मथि दे होनबा आं बारा बुंथ'ला जाबायानो ना नङा होमबा दिनैहाय जोंहा बारमोराय प्रडाक्सननि दिहुनथायाव दिनैहाय जोंहा मोनसे फिल्म अपेनिं जाबाय खेबला फै मा होनो বাংলায় मा बुङो দে আমার এই রক্ত ফিল্মটা অনেক সুন্দরভাবে হবো আমার এই মানে দর্শক না মানে পাবলিক দর্শক খুব ভালো এন্টারটেইনমেন্ট করতে পারবেন লেডিনে দে
दिनै जोंहा बार मोदाय प्रडाक्सनजों दिहुनजानो नागिरनाय बर'नि थैथ' नंला अनलि थै बे फिल्मा दिनै जोंहा बेखेवजाबाय दा बर'नि थै नंला थारमाने अनलि थै ब्लाडल'सै आरोखि दा बे फिल्मा दिनै जोंहा मोजाङै मोजां अपेनिं जाबाय दिनै बेखेवजेनबाय दा माखासे सर्टफ्रा दसेनि उनावनो लानो थांगासिनो दङ माखासे सर्टफोरखौ दा रायजो राजाखौ जोङो आसा खालामो रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंनि बे थै फिल्मा जेला रिलिज जायो अब्ला गाजा गोमजायै बिथांमोना माने लैहोर लैहोर थांनानै जोंनि बे थै फिल्मखौ नायो आरो बे थैया ओरैबायदि सिनेमा जागोन नोंथांमोना टाइटेलखौनो मोनथिखाबाय सिनेमानि नामखौनो मोनथिखाबाय थै मानि ओरैबायदि माखासे माने गाबनाय मिनिनाय गावथारलायनाय बुथारग्लुंलायनाय सोरबाया रान्दि जागोन सोरबाया बालन्दा जागोन बे फिल्माव नोंथांमोना नुजोबगोन आरो गोबां मुंदांखा आर्टिस्टफोर दङ जोंहा ओरैनो सोर सोर दं आर्टिस्टआ जोंहा ओरैहाय हिर'आव दङ जोंहा एक्टर हिसाबै राजिब दं ओमफ्राय दाखालिसो थांनाय बोसोराव रिलिज जालांनाय फिल्माव नाम खामायनाय जोंहा मिथुराम फंबाय दं आरो जोंहा गुफुर धेमाजिथ' नंला बेखौ दानदो मोगथाङा मा जायगानि मोनलाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि जाखांफुनाय मोगथां फंबाय दङ ओमफ्राय जोंहा ओरैहाय फेस्ला बावगिरि बर'निनो नामदांखा बिथांमोन फैला मेन्देला दङ आरो नेगेटिभ रलाव जोंहा दङ ओरैहाय राजश्री बिथां ओमफ्राय गार्जेन रलाव दङ जोंहा प्रबिन गयारि ओमफ्राय जोबथारनायाव नेगेटिभ इन्सपेक्टर रलाव दङ आंखौ सिनायबा सिनायबाय सिनायबा थाबाय नोंथांमोना दा बे फिल्मा कटबट जरानि टिपकाइ एरियानि सिन्दुरि जरा होननाय गामियाव बानायनाय जादों बेखौ बेनिफ्रायनो रिलिज खालामनाय जागोन बेखिनिखौनो बुंनानै आरो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर थांनानै बे थै फिल्मखौ नायगोन होननानै एसेखिनियावनो आंनि बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय